खुलुमबाय आंनि मुङा निताराम नार्जारी आङो मथाम्बिल सार्केलनि सिङाव थानाय तिमिजरा मण्डली N.E.L.C निफ्राय बे निताराम नार्जारी इउट्युब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो आरो खनसेबाव आंनि गोसो गोरबो जिउजों खुलुमनाय जासियो खुलुमबाय अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो मोजांथारै जोङो सोलोंनि गोसो होनानै जोङो सोलोंनि इसोरनि बोसोनखौ जोङो इसेनो जोङो सोलोङो इसेनो जोङो इसोरनि रायजोनि थाखाय जोङो फेहेरजानायखौ मोनो आरो गावनि जिउनि थांखिनि थाखाय जोङो गावखौ जोङो थामथिम खालामनानै लानो थाखाय जोङो हायो अब्ला फै लोगोफोर आङो मोनसे बाइबेल सिरि फरायनि अननानै नोंथांमोनाबो आखायाव बाइबेल लादो आरो फरायदो दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय बोसोन बिजाब 2 बालाब 3 सिरि आरो 4 सिरि गाहाम बोसोन बिजाबनि 2 बालाब 3 सिरि आरो 4 सिरि जिसुनि मुङै आं फरायनो नंथारगौयैनो गियानखौ बिजिरनानै नायदो बियो बेयाव मा दंमारो बैयाव मा दं बेखौ साननानै नायदो रुपा एबा सनाखौ नागिरनाय बायदि नोंसोरो गियानखौ ब्रा ब्रा नागिरथाबदो जिसुनि मुङै आमेन अब्ला लोगोफोर आङो बाइबेलखौ सुंद'यै बिजिरनायनि सिगां आङो नोंथांनि आथिङाव मोनसे रिक्वेस्ट खालामदों एबा खावलायनो सानदों अननानै नोंथाङा बे बुंनो साननायखौ गाज्रि मोनाब्ला आङो नोंथांनि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंनो लुबैदों अननानै बे चेनेला गोदानखाय बेनिखायनो बे गोदान चेनेलखौ अननानै नोंथाङा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होयो आरो लोगोसेयै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होयो मानोना बे चेनेलनि दुवारै नोंथाङा इसोरनि समायनायखौ नुगोन आरो थामथिम खालामजाखानाय बै आलो गोजोन सोरगो रायजोखौ नोंथाङा आवग्रिहैनो हागोन अब्ला फैदो दानिया अनजाग्राफोर जोङो इसोरनि थांखियाव थांनि दानो जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो खोनाखाबाय जों मिथिखाबाय नोंसोरो बिनि गियानखौ नागिरदो बेयाव मा दंमारो बैयाव मा दं सना एबा रुपाखौ नागिरनाय बायदि नोंसोरो ब्रा ब्रा नागिरथाबदो दिनै गियाना मा दंमारो आरो गियाना मा लाबोयो मानसिनि सायाव दुखु लाबोयो ना मानसिनि सायाव रंजानाय लाबोदों ना गावखौ जोबस्रांनायाव लाबोदों ना गावखौ इसोरनि रायजोनि थाखाय फेहेरजानायखौ लाबोदों ख्रिस्ट'नाव अनज्लायग्राफोर बेनिखायनो जोङो साननानै नायदिनि बेनिखायनो जोङो साननानै नायनि गियानखौ जोङो नागिरथाबनि बेयाव मा दंमारो बैयाव मा दंमारो रुपा सनाखौ नागिरनाय बायदि जोङो नागिरथाबनि बहा थामारो होननानैहाय आरो गियाना मा लाबोयो बेखौ जोङो दांग्रोमनि ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा बिदा फंबाय बिबै बिनानाव आरो बिदा फंबायफोर दानो बाइबेला जोंनो फोरोंबाय जोङो गियानखौ जोङो नागिरथाबनि जोङो नागिरथाबनानै जोङो मोनोब्ला जों गियानजों थाबायदिनि जों मोननायनि उनाव जों ब्रा ब्रा नागिरथाबनानै जोङो मोननायाव जों गियानजों थाबायदिनि गियानखौ मोननानैबो जोङो मोनै बायदि जों थाबायबावोब्ला गियानखौ मिथिखानानैबो आरो गाज्रि लामाजों थांबावोब्ला नुखानानैबो खोनाखानानैबो बाइबेलाव फरायखाना मोनखानानैबो नोंथाङा आरोबाव गाज्रियाव थांबावोब्ला नाथाय बे खहाया नोंथांनिनो एबा आंनिनो दिनै नाथाय बाइबेला जोंखौ फोरोंदों गियान जादो गियाननि बोसोन बायदि थाबायदो आरो गियाननि बिथाइखौ नोंसोरो लादो मानोना जों गियान जानो रोङाब्ला मोनसे फराव दङना जेरै दुमब्रु बिफांखौ जेरै फिथाइ थायनो रोङाब्ला दोनखाजाबाय रुवाया होननानैहाय दिनै बे फिथाइ थायनो रोङै बिफांखौ दानफायगोन जोंखौबो थिग बेबायदिनो जोंखौबो दानफायना गारगोन
जोंखौबो बेबायदिनो थिग बेबायदिनो जोंखौबो फिथाइ थायनो रोङाब्ला थारैनो जोंखौबो दानफायनानै गारहरगोन लोगोफोर अनजाग्राफोर। बेनिखायनो जों गियानखौ जोङो लादिनि, गियाननि बोसोन बायदि जों थाबायदिनि, जों गावजों गाव अनलायदिनि आरो जों हेफाजाब होलायदिनि। अब्ला इसोरनि बोसोनखौ आं गोलावथार बुङालाबा आङो इसोरनि बोसोनखौ रोंब्लाबो रोङाब्लाबो जाब्लाबो जायाब्लाबो आङो नोंथांमोननि गेजेराव आङो बुंबाय। नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ आरो खनसेबाव फरायनानै बिजिरनानै नायदो। अब्ला हामबायसै लोगोफोर, इसोरनि बोसोनखौ बेयावनो दोनथ'बाय। जिसुआ बाख्नायजाथोंसै। गोजोन्थों।